खुलुमबाय लोगोफोर बयखौबो दिनैनि गोदान लाइभआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दा आङो मोजाङै मोजां सफैबाय। बे सफैनायनि बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों लाइभआव सावरायनोसै। भिडिअ एडिटिं खालामनोथ' सम गैला। बिनि थाखायनो नोंथांमोनजोंहाय लाइभ फैनानै डाइरेक्टलि सावरायनोसै। दासो सफैदों आङो, दासिमबो आङो दुगैबावाखै। ओमफ्राय नोंथांमोननो सिगां फोरमायहरग्रोबाय आं दुगैयैनि सिगांनो। दा जायफ्रा अनलाइन दङ बिथांमोना फैदो लाइभआव सावरायनोसै, नोंथांमोनाबो सोंनो हागोन। मारै जादों मारै जायाखै, बोरै सफैखो बोरै सफैयाखै सोंनो हागोन नोंथांमोनाबो। बेखायनो आङो ससे लाइभ फैनानै नोंथांमोनजों सावरायनोसै। दा नोंथांमोना लाइभखौ नायलांबानो जाबाय। आं जोबोद उन्दुनो ओंखारबायलै। एसे उन्दुस्रोनानैहायसो सावरायनायसै नामा नोंथांमोनजोंहाय। मबाइलाबो बारा चार्ज गैला, चार्जिं लागायनोसै। चार्जिं सोखाबाय, टेनसन गैला एबार। एकदमबारे सावरायनोसै नोंथांमोनजों एबार गोसो बायदि। बायदि प्रब्लेम जाबोबायलै। माबायदि नुदों भिडिअ' कुवालिटिफोरखौ? सोरां नार्जारि मा जायगायाव? अबे अर्डार मा होनखो? आङो सफैनानै दङसै दायो, लोगोफोरनि रुमावहाय दंफैसै सफैनानैहाय। दुगैबावाखैनो आङो दाबो। जाथ्रा गैयि जाथ्रा ओरैबायदि नुबोबायना दहय। बेंगलरमोन सानसुमा ब्रह्म, मारै खबराथ' मोजाङानो। ट्रेनावसो दहाय बेंगलर मोनसे स्टेसनावहाय बै कृष्णा फोराना मा होनो बेयाव सफैनानैहाय सासे आइजोआ ट्रेनाव बारस'नानै थैबाय। लकेलमोन नामाथाय बियो? हाय बहा दं? आङो दायो खामारनालियाव दङ, लोगोफोरनि रुमावहाय। ट्रेनाव बारस'नानै बेथेर जाजोबखादों, खानाय स्टेटबा नुदों आं। माबायदि बिबु गलाबायदों, खर' जलाबायदों होनना बुंदों। ओमफ्राय गेजेराव थाबायना जोंबोथ' थांस्लाबनो हाला आंबो। डाइरेक्ट लाइभ होनानै आङो नोंथांमोननो देखायदोंमोन। हेपि दिवालि, हेपि दिवालि। आं दिवालिखौ बावलायखादों। ट्रेनाव गाखोयैनो गोसोआवनो गैबावा दिनखौनो। बर' इनफरमेसन हेलौ हाउ आर इउ फ्रम बर' इनफरमेसन। चेनेल ना मा जाखोथाय मिथिला। आयौ मेंबायलै नोगोदनो। दा मोनायाव थैनायजों समान उन्दुसिगोन आं। ओरैहायबो खाथियावनो टावार दंबावो नै, मा टावार जाखो मिथिला। हनै बे टावार, मा टावार जाखो मिथिला। मिस्टार मोसाहारि, आदा बहानि नोंलाय? आं गहपुरनि। आङो चिरांनिलै फंबाय, चिरां जिल्लानि। दा आङो लाइभआव दसे नोंथांमोनजों सावरायनोसै। बिकेएस मा खामानि मावनो थांखो आदा? आं खामानिनिथ' जेबो टारगेट गैथ'आ दाबो। साननै सानथामसोनि उनावसो मिथिगोन। उफाय गैयाना जोंनि बर' फिसाफ्रा। लक्कि बय। हाय आदा, हेलौ फंबाय हेलौ। दा फुद्रुन फुद्रा दं सफैनानैहाय।
एसे शेयार खालामलाबायनानै होदोलै, एसे लाइकफोर खालामलाबायनानै हो। बारायथाराखै माथो एब्र'हाय। भिडिअ बानायनो समखौनो मोनगोन ना मोनलाथाय एब्र'हाय। खामानि मावनानै लानांगौबा गैलालै सयथिबो। अमियन नार्जारि मारै दं? मोजाङै मोजां सफैबाय बेंगलर कर्नाटक स्टेट। निस्थार मुसाहारि गहपुर फैबाय नामा नों आदा? फैयाखै, आं थांफेराखै दाबो। एबारसो थांगोन, बिनिफ्राय थांफिनला। आं 6-7 मास थागोन। दिलिप नार्जारि नंगौ नामा आदा? औ नंगौ। माखौ नंगौ होनखो आं मिथिला। फुरा सोंहरबानो जाबाय। ना 24 जन नायगासिनो दङ, ओमफ्राय दाबो लाइकआ 7 जनल' होदों। फै आदा गहपुरा थांगोन र' सानसे। बिकेएस सिगाङावलाय मा खामानि मावहैयामोन आदा? आङो सिगाङावहाय चाइनिस मावोमोन, चाइनिस हेल्पार मावोमोन आङो। अब्लाबो 16-17नि आसपासाव मोनबाय थायोमोन आं बेथनखौ सिगां। सन्जिब प्रडाक्सन मा लायदों? आङो बेरायगोनबो ओमफ्राय खामानिबो मावगोन। लेबार मानसिखा नालाय जोङो, खामानि मावखानांगौ। जेरावबो गैजायिनि फिसाफ्रा। लक्कि बय आन्ध्रायाव फै आदा। आन्ध्राखौ आं गारबोबायथ'। दिलिप नार्जारि सयनो शेयार खालामदों आं। थेंक इउ शेयार खालामदोंबा थेंक इउ। 28 जन जाबाय, 16 जन लाइक दासो। 29 जन जाबाय, नै 16 जनल' लाइक दासो। नोंथांमोना बबे बबे जायगानिफ्राय गाव गावनि जायगाखौ लिरना हरजोबलाय आंनो, मिथिनो लुबैथारदों आंबो। नै सानैया थांफिनबाय। 17 जन लाइक, 29 जनावहाय सानै थांफिनबाय, ओंखारलांबाय। अमिय नार्जारि जनाइ डिस्ट्रिक्ट धेमाजि। मिथिगौ दे धेमाजि डिस्ट्रिक्टखौ। निस्थार मुसाहारि आदानि जेफआ बहानि? जिर'सो, जेबो गैया। बिकेएस चिरां रुनिखाथा आदा। हाब रुनिखाथायाव थांब्लाबो रायलाया माथो रिप्लाय। सांग्रां नार्जारि रिप्लाय खालामा नामा आंनिखौ? आं नायसनाखै सांग्रां नार्जारिनिखौ। खालामो नुब्ला खालामो। सान्थौ मुसाहारि आदाया जेब लाया नामा? मोनबा लागौ खोमा। मोनाना। नेरसोन बसुमतारि जाखांबाय नामा गुमै? जाखाङाखै। गवानिफ्राय ना नेरसोन बसुमतारि? खोन्था। सोरां नार्जारि ओइ ब्र' मालाथो फैलायखो? आं दाख्लैनो गाखोदों। खय थारिकमोनथाय गाखोनायाबो बावबावबायसो थारिखखौबो। लक्कि बय लाभ फ्रम चिरां। चिरांनि नामा लक्कि बयआलाय? राजन्थनाथ मुसाहारि हाय हेलौ। रन्जननाथ हेलौ। निस्थार मुसाहारि मानो गोरा माने? सनिका बाग्लारि सहैबाय ना आदा? औ सफैबाय मोजाङै मोजां। गोजौनि दैदेननायाव। बिकेएस नुफेराखै आं आदा नोंखौ रुनिखाथायाव फैनायखौनो। थांबायथ' आं अनेक बार थांबाय रुनिखाथा। जिरस मुसाहारि
दालाय सोरनाव थाखो आदा? लोगोफोरनि रुमाव दङ, जायनाखि आङो बाइक लाबोफादोंमोन, R15 बाइक लाबोफादोंमोन आङो। बे बाइक मालिकनि माहाजोननि रुमाव दं आं दायो। दिलिप नार्जारि बिजनि फानबारिनि आं। थेंकिउ खोन्थाहरनायनि। आं बिजनियाव दाख्लैसो थांदोंमोन, गोबांबार थांबायलै बिजनियाव। फ्लय नार्जारि हेल' ब्र' हाय। देरहासात मोसाहारिमोन खोमालै। हाउ आर इउ ब्रादार? इंलिसखौ आं बारा रोङा दे। रोङा माने रोंखा इंलिसखौबाथाय। सान्थौ मोसाहारि आं ओंखाम जाबाय आदा। नों ओंखाम जाखो ना आं ओंखाम जाखो? मिस्टार मोसाहारि आदा गफुर फै आंनि कल माने मिजिं नार्जारि। आदा गोसाइगावनि आं। थेंकिउ गसाइगावनिफ्राय लाइक खालामो। बड' फिल्म क्रियेटर। मा खबर ब्रादार? खबरफ्रा ओरैनोसै। राजनाथ मोसाहारि सुसान्ता नार्जारि हाय ब्र' हाउ आर इउ? हेल' जिरस नार्जारि माब्ला थांफिनगोन आदा? थांफिननाया मास मोनथाम मोनब्रैनि उनावसो मिथिगोन। नोंथांमोना मिथिखागोन इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो। ओइस बि ब्लग चेनेल। हाउ आर इउ ब्र'? बड' फिल्म क्रियेटर। ओंखाम जाथावबाय मा होनखोलै? जाखांबाय नामा? जाखांबाय होनखो ना जाथ'बाय होनखो आं मिथिला। लरिस नार्जारि हेल' आदा। हाय फंबाय। सानान्था नार्जारि नोंलाय मयथो दङ दालाय? आङो खामारनालियाव दङ, खामारनालि। मिस्टार मोसाहारि आंनि गफुर फै कल हरलाय आंनाव नाम्बार गैयाना कल हरनो। आङो दा बेंगलरावसो दङ। दासो सफैदों आं बेंगलर। बड' फिल्म क्रियेटर। माबायदि फरायखो आदा कमेन्टखौलाय? आङो लिरनायखौनो हमनो हायाखै नोंनिखौ। मनज औवारि बहा थांदों आदा? आङो बेंगलर फैदों, बेंगलर। नुहुरसार नार्जारि गुड इभिनिं बस। गुड इभिनिं मबाइलाबो चार्ज गैला नालाय चार्जार लागायगासिनो आङो। 23 लाइक 29 जन नायगासिनो। बड' फिल्म क्रियेटर। बेंगालराव मा लायखो आदा? आङो बेंगलरावहाय ओरैनो बेरायगोनबो, ओमफ्राय ओरैनो खामानिबो मावगोन आङो। एसे मबाइल गोदान नांगौ जादों आंनोहाय। रावबो हरालै, गोरिब अबस्था नालाय सोरथो हरनो जोंनोलाय। बेखायनो खामायनानै बायनांगौ जायो। माने बे मबाइला एडिटिं बायदिसिनायाव जाला, थाबथासै। बेनिखायनो आङो एसे दामनि मबाइल नांगौ आरो। ओंखायनो आं मास मोननैसो हाजिराब्लाबो मावलाबायनोसै, ओमफ्राय माखासे पकेटनिफ्राय सोसननानैहाय बायनानै थांफिननोसै डाइरेक्ट न'आव।
नुहुरसार मिस्टार बसुमतारी मिस्टार मा खालामनो थांखो आदा? आङो बेरायगोनबो हाजिराबो मावगोन। नुहुरसार नार्जारि मा ओंख्रि जाखो बस? आं ओंखाम जायाखै दाबो सफैनानैहाय। BKS बरिं मोनबाय आदा एसे मिनिहोदो। बड' फिल्म क्रिएटर बेनोथ' आदा गुड जब। आङो लोगोसे बेयावहाय नोंथांनो ब्लगबो खालामनानै देखायगोन, ओमफ्राय आङो खामानिबो मावगोन। माने जों गोरिब मानसिफोरखौलाय सोर नायसननो, बिनि थाखायनो गावबागाव आरजिनांगौ जायो। बिमा बिफाखौबोथ' आसा खालामनो थाबाय थायाना। दैदेन नार्जारि मोनहैबाय नामालै आदा? औ मोनफैबाय। दा खयथा जाखो? बाइकआथ' दा लोगोआ लायनो थांफिनबाय। बाइकआथ' आंनि नामाव नङाना, आं दहाय सोंनानैबानो फैबाय। मा प्रब्लेम दुखुनांथाव मिथिला। इउटुबाव कमेन्ट फैनानै दं। 32 जन 33 जन नायबाय, 24 लाइक। हिजिराफोरनो थाइबैसे होबोआ हिजिराफ्रा? हेन्डसाम नुदों होनलांलायबावदों आंखौ हिजिराफ्रा। गैयालाबो 100सो थांदों हिजिराफोरनो, फैनाय मानि हरजोबदों आं। एसे भिडिअ क्लिप लाखिनो नंदोंमोन, गैया हाखु दाखु जायाखिसै हिजिराफोरनिफ्राय। आङो कट गानलायना फैबायना, बे गस्लाजों कटजों गानबायना, बे कटजों गस्लाजों मिलायाखै, गोथांसो गाननांगौमोन होनलांलायबावो हिजिराफ्रा। फैसा मोनलांनायखाय खुसियानो जादुगा। गिखायोलां हिजिराफोरखौ। इउटुबनि इंकाम एसे खोन्थासाय आदा, मिथिनो लुबैदों। एसे बेसे खामायखो आदाया? आङो गैया दिनैसिमावहाय आङो 8,000 थाखाल' मोनदों दिनैसिमावहाय। आङो ओमफ्राय बिनि बांसिन मोनाखै आरो। 2 बोसोर जाबाय, 2 बोसोरावहाय दाबो दाख्लैसो खनसे फार्स्ट टाइम पेमेन्ट, बेबो नोंथांमोननि अननायाव। आसा खालामो आरोबाव नोंथांमोना बेबायदिनो अनलांबाय थागोन होननानै आरो जौगाहोबाय थागोन होननानैहाय आसा खालामबाय थाबाय, आरो बिनिफ्राय बांसिन मोनगोन होननानैहाय मिजिं थिनाय थाबाय। नोंथांमोननि अननायावहाय, बे नोंथांमोननि गासैबो अननायजों जादों। बेनो आरो दा नोंथांमोनाबो हागोन, नोंथांमोनाबो। आइ एम फ्रम बेंगलर जुगु नंर' सानसे मा होनखो आं बांद्राय बुजियाखिसै। बेंगालरखौबो सलिजोब्बाय इयो। सोरां नार्जारि उरां बर' मा डाबल जाखो नामालाय? बोलानानै देखायजायाखै नामा? बिदि देखायाखै। आं फैबायथाय गिखायो हिजिराफोरखौहाय देखायलाबायना बोलानानैहाय, बोरैबाला नारसोमबावोसो। हाजोआव लायनो थांबाय नामा आदा नोंलाय? हाजोआवलायनो माने दैदेन नार्जारि आदाया सासे लानो हाबावगोन। नै माथो नेटआलाय लिमिट देखायखो दानो लिमिट जायो। सोरबा सोरबा ओंखारलांबायलै, नायनो बाबाय दां। नुहुरसार नार्जारि बामना बुंनांगौलै बस हिजिराफोरखौ। आं एसे इन्टारेस्ट खालामबोनो सानदोंमोन हिजिराफोरजों, ओमफ्राय टाइमखौनो मोनासैना।
जारिमिन बयस आदा बहाय थांदों दा? आङो दङ जाहैबाय दायो खामातनालि ST मामोनलाय ST फिलाथुस ना मामोनथाय फिलाथुस क्रुज बे गिर्जा खाथियावनो जायो। बैखौबो बावलायबाय आं सिटनालि नामखौबो बावलायबाय दासो नायबोदों दासो बावबाय। सोरबा सोरबा थांलायलाय बानानै दा दसे आयौ मालाबानो 20 मिनिट जाबाय। मालायफोरनि रुमावहाय गोदान सोदान गुमुर मोनालै दुगैसिगौमोन आं नोगोद दुगैनो लुबैबाय आं एकदमबारे खामब्रां सिमब्रां मोनलाबायजोब्बाय। BKS जेबो इन्टारेस्ट हायासै आदा ओंखायनो ओंखारलांबाय माखासेया नायखाया बे हिनजाव मोखां नुवाला माखासेया नायखाया एकदम मोजां मोना ना हिनजावफोरखौब्ला एकदम नायो साबमाब्लाबो बैसिनिखौब्ला फाखोनाखौनि खोमोन फुनाय मानि नायगोन। दैदेन नार्जारि बायाखैलै आदा जारिमिन बयस आदा आंनि चेनेलखौबो बुंना हो प्लिज। जारिमिन बयसनो बिथांनि चेनेला नोंथांमोना थांनानै बिथांनि भिडिअ'फोरखौ चेक खालामहैलानो जाबाय। मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै गारब्लानो जाबाय। जारिमिन बयसआनो दा मदद होनांगौ नोंथांमोनाबो सानसे समाव फैयोब्ला इउटुबाव नोंथांमोनाबो मदद लुबैगोन। औ आदा दिलिप नार्जारि मानदों आदा मिनिलाय मिनिनो ओंखारालाय आङो मिनिला हाथाया एकदम गिदिर गिदिर नुजायो। मैसो आगन्दाय अरग्राना हाथाया आंनोबो दसे फसंथ'नो हागोन नामा मबाइलखौलाय? बिदि थाना नायनोसै आङो। NK ब्लग हेलौ हाय NK ब्लग नुहुरसार नार्जारि अके अखा हादों नामा आंखो इयो अखा हादों ना माथो अखाया बै लामा ससेयावसो लोगो मोनबोदोंमोन आन्द्रा साइडनावसो अखाखौ ओमफ्राय बिके बड'लेण्ड बिजनि मा ओंख्रि जाखांखो आदा? आं ओंखाम जायाखै दाबो सफैनानैहाय। राहिल नार्जारि मा जबलै आदा? आङो मावब्ला रेस्टुरेन्टनिखौनो मावगोन। रेस्टुरेन्टाव मानो होनोब्ला जानाय फ्रि थायो रुम फ्रि थायो। नोङो खालि नोंनि बे साहा खरस पकेटनिबा नोङो गारनांगौ जायो रेस्टुरेन्टाव थायोब्ला। ओमफ्राय नोङो जुदि कम्पानियाव मावनो होनोब्ला कम्पानियावहाय मा थागोन नोंनि रुम भारा थागोन नोंनि जानाय थागोन नोंनि पकेटनि थांजोबगोन आरो। बेखायनो आङो रेस्टुरेन्टखौ साबसिन मोनो आरो माने खरसा खम थाङो रेस्टुरेन्टाव मावोब्ला। रेस्टुरेन्टाव मावोब्ला आङो चाइनिस मावगोन। सोरां नार्जारि उन्दुदोलै ब्र' मेंनाय नुबाय मेंखाबाय मेंनायालाय माने दुगैनो मोननायखाय एसे खाब्रां खुब्रां मोनलाबायदों। सफैनायनि नोंथांमोननो फोरमायहरनायसै होननानै एसे लाइभ खालामबाय आङो। 21, 22, 29 लाइभ 22 जन सोरबा सोरबा ओंखारलाङो। जारिमिन बयस आदा भिडिअ होनाय
होनाय था आदा होजों भिडिअखौथ' होबाय थागोन, होबायानो थागोन भिडिअआ स्टप थानाय नङा। जुदि आं बानायनो सम मोनस्लाबाबा दसे समब्लाबो लाइभ फैगोन, बेबायदिनो खालामनांसिगोन आं। माने मानदेयावबानो सुटि मोनगोन जाहैदों, समबारावबानो सुटि मोनगोन, ओमफ्राय बिनि अनगा रबिबारब्लाबो सुटि मोननाय नङा आरो बेनो। दाथ' आंनि फुराना इउटुबारफ्रालाय रावबो फैया, इउटुबारफ्रालाय दा ओइ बस नोंखौ मोसौ जानानै बुंनाय नुजोब्बाय माथो। मोसौ जानानै माने दिलिप नार्जारि आदा मा मडेल लागोन नों? मबाइलखौ सोंखो ना खामानिखौ सोंखो? मडेल लागोन होननाया दिलिप नार्जारि, बुंहरफिनलाय। नोंखौ लोगो हमना नोंजों खोथा रायज्लायनो गोसोखौ गोजोननाय मोनो। सुबुं बर' आदा हाय, हेलौ सुबुं बर' नोंथां। नोंथाङा दासो गोदानब्ला नोंथांखौ आंनि बे लाइभआव बरायनाय जाबाय। इसोरनि अननायाव सफैबाय नोंथांमोना आंनि बे हावरिया चेनेलाव। मबाइलखौ आङो लागोन वान प्लास नट 2। 30,000नि जागोनदां मबाइला। वान प्लास नट 2 आङो लागोन। साद्रि सं रोजाब। आं साद्रि रोङालै, आं बर'सोना, आं साद्रि नङा। जारिमिन भइस आदा मेथाइ खननाय दालमिया सिमिरखौ दालमिया सिमिर आं रोङालै। दानसोरां बसुमतारी गुड। इंलिस लिरदेरोलै, इंलिसखौ आं हाया। ओमफ्राय पिके बड'लेण्ड बेजनि फैफिनदो आदा न'आव सानैजों सल' खनसै आरोखि। आरबिन राम मा खबर आदा? मोजां खबरा। सन्जिब बसुमतारी माहायथो दं आदै? दङ, खामानालियाव दं फोदै। जिबि ब्लक दे ब्र' सफैबाय ना? सफैबाय। वाइट एरि फ्रम दानसोरां। आदा बडि देखायलाय। बडि गैयालै आंना, खांखोमानिसो मा बडि नायलाबायनोखौ जाखो। एसे गाहायाव देखायलाबायहरनो आं नोंथांमोननोहाय। आङो टु फ्ल'राव दङ।
बे जाबाय टावार। बे मेन रड नै बे लामाजों थांदों आं दासो। ओरै बैयाव आन्दायहैदों, ओमफ्राय बेयावनो नै ओमफ्राय बे लामाजों थांदों आं। नै बे जायनाखि बिसना नुदों बेयाव गासैबो जोंनि बर' मानसियानो बांसिन। बिस्रा गैजा रोङा गोजा रेस्टुरेन्टाव मावनानै जायो। बे बिसिनाखौ नोंथांमोना नुनो हादों नै। गावबा गाव आलदा आलदा थसब नै। गासैबो जोंनि बर' मानसि उदालगुरिनि दं, ओमफ्राय बहानि दङथाय मिथिथ'ला आङो। दा जयै लोगो मोनजोबबासो मिथिजोबनायसै। सनजिब बसुमतारी, मा ओंख्रि जाया आदै? आं ओंखामखौनो जायाखै दाबो। चिकेन काबाबसो होखांनानै जाफैग्रोमोन आं। दानसोरां बसुमतारी, हिन्दी लिरलायसिदोंमोनदां जायाखैनो। कहाँ से हो भाई होनलायसिदोंमोन जाहैबाय। अरविन्द राम, आदा नों हाबा जाबाय ना जायाखै? आदा नों न'आव फैबा लोगो हमगोन दै। हमजागोन। 32 मिनिट, ओमफ्राय आङो दसे थानानै स्टप खालामनोसै लाइभखौ। दा जोंनि बड'लेण्डआवबो बेफोरबायदि जोंनि गैजारोङैफोरनि थाखाय एसे इन्डास्ट्रिफोर कम्पानिफोर खुलिना होयोमोनब्ला जों गासैबो होजोंनो मावनानै मोनजाजोबगौमोन। दा नुहरसार नार्जारि, हिनजाव लादो बस। हिनजाव लानायालाय मा गिदिर बाथ्रा। दा बेयावनो ग्रोम थाजोबनाय जोंनि बर' मानसिफोर गोजा। बिथांमोना बिसिनाया आलदा आलदा गावबा गाव रुम मोनसेयावनो गोजा गासिनबो। आजिखालि हिनजावफोरखौहाय लानोसै होनब्लानो जायालै। आदा नों हिनजाव लाबाय नामा? हिनजाव लानायखौलाय मा गिदिर बाथ्रा, बेखौलाय मा खनले खनले सोंलायनांगौ जाखो दे। लाब्लानो मोनो हिनजावा। आजिखालिनि हिनजावफ्रा आलथुवायैनो मावा दाङा मोनजानायखायनो संसार जानायाव गोब्राबसै। गोदाव सोराव लाजालाबायला। जेरै हिनजावखौ लानो गोसो दङब्ला, नोंथांमोना साख्रि मावनो गोसो दङब्ला नोंथांमोना इन्टारभिउ होयो दा, इन्टारभिउ। बेफोरबायदि इन्टारभिउ होनानैसो लानांसिगौ दानि जुगाव हिनजावखौ, मिथिबायना? नङाब्ला गोदाव सोराव नङा। हिनजावा जुलिया खनसेल' जायो। खनले खनले मोनबाय थाया। ओंखायनो खनसेनो मोजांखौनो गाजा गोमजा लाखानांगौ राहेल नार्जारि। मोजां दा र'। नोंथांमोना जुदि हिनजाव लानानै संसार जानो गोसो दङसै, नोंथांमोना मोजां उन सिगां सानफिन खुंफिन दावखोलाय फास'लाय सानखोलाय सानख्लालाय खालामनानै फरिखा खालामग्रोजो। बिनि उनावसो ला। आरो जायखौ नोंहा फसायनानै दङ, लानो गोसो दङ, नोंथाङा गोसोथोना दङ, बिनि बेकग्राउन्डफोरखौ नायग्रोजोब। बिनि केरेक्टारा मा, बिनि आखल आखुवा मा, बियो माबायदि आखल आखु बाहायो, बियो माबायदि थाबायो, माबायदि देलायो, बेफोरखौबो नायनांगोन।
जुदि नोंथाङा हिनजाव लाथारनो गोसो दङब्ला, नङाब्ला दानि आजिखालि बिदि नङा, गस्ला गोदान, दख'ना गोदान बेफोरबायदि गानस्लायनाय बायदिसोसै दानि आजिखालि। नोंसोर साबैसे थांदों आदा? आं हारसिंसो फैदों। गुबुन गुबुन जायगानिसो लोगो मोनबोलाबायदोंमोन लामायावहाय, ट्रेनावहाय। ओमफ्राय दा स्टेसन मोननाय लोगो लोगो गासिनोबो गावबा गाव रिक्सा फिसा गावबा गाव कन्टेक्टआव थांजोब्बाय। उन्दुनोसो ओंखारबाय माथो। बनिथा दैमारि बहा दं? आङो बेंगलराव सफैबाय नानि। निजोम बसुमतारी हेल' आदा मा खालामदों? आङो दा सफैनानैहाय गोलांनानै दङ। बनिथा बिनानावा दासो फैदोंलै। ओंखाम जाबाय? आं जाथ'वाखै दासिमबो, गोदान सोरां फैनाय नालाय गुमुर मोनाखै। ओंखामालाय उखैबाय, उखैनाया उदै गाज्रि जाबोलायबाय। रुथि जालाय, फुरि जालाय। ट्रेनावथ' आं ओंखाम जाया, जा मोनामो ट्रेननि ओंखामा, जानोनो हाया। जखिम नार्जारि मा जायगायाव दं? खामारनालियाव दङ। दे मोजां था। थागोन, थांफिनजासिम मोजाङानो थागोन। निजोम बसुमतारी अके। आं बेयाव सानथामसो थागोनदां। ओमफ्राय इयुनाव मा जायो नायनोसै। बाइक पारसेला दा मालिकआ लायनो थांबाय। आंनि नङा बाइकआ, गुबुननिसो। माने बिहरफादों नालाय फैनाय नामैनो, ओंखायनो आं लाबोना होफैदों आरो। गुथाल ब्रह्म, आंनि कमेन्टआ थाङाखै नामा? नायस'नाखैथ' आरोलै, दासो नुबाय आं। निउ बङाइगावनिफ्राय गाखोनाय आरो बेंगलर मोनफैनायनि ब्लकआ दा 6थासोआव फैगासिनो दङ। नायब्लानो जाबाय नोंथांमोना। गुस्थि गावबोजोब्बायलै। थैद खालारसो मोनजालांदों। गोजौआव नायलाय। गोजौआवबा बबेयाव थांखो? गुथाल। बेबा बेसे गोजानाव थांखो? फार्स्टआव हरनायखौलाय आं फरायदोंमोन खोमालै। गैया नुवासै। नुवासै माथो। जखिम नार्जारि इन्द्रानगराव फैला। इन्द्रानोगोरखौ मिथिलायनाय सोर जाखोरा जखिमालाय? खोन्थाहरदोरा एसे। हिन्जाव लाबाय ना आसोल? थै हिनजावलै। बुहुमाव जोनोम होनानै मोनफेराखैथाय माथो आं हिनजाव सोंबाय थायो, बायलांदिलाबाथाय। खारनाय मोनो आङो हिनजाव होनबाथाय। बारा गोजानाव गैयाथ'। नायस'नासै आङो। नागिरबाय आं जोबजासे मोनासै माथो। जारिमिन बयस, आदा नों गोजौआव थांना न'खौ
गोजानाव सोंनो गोजानाव थांना न'खौ गोसोखाङाखै गोसोखांदों थांफिननो गोसो जादों जखिम नार्जारि आंसो गलदं माने जयला लरग नामफोरखौ बिदि लायोनारा जयला लरगनो बोरायथारबाय मानसियालाय जोनोम जानानै बोरायाबा ओरैनो थायो नामारा एकदम साननायफ्राबो गोरोन्थि सानोलै नोंसोरो बे मबाइलफोरबायदि रिसार्ज खालामजाबासोमोन इस्प्रक गंसे मारिबानो टाइट जाग्राबासोमोन मारि जागौमोन बेबायदि बैसोफ्राबो रिसार्ज खालामजागौमोन फैगौ मुगायावहाय बैसोफोरखौबो रिसार्च खालामजानायनि खालामना हरबा जाबायलै इसोरा बोर हरथारथों सयथिबो देलै जखिम नार्जारि खोन्थालाय जखिम नार्जारि खोन्थालाय जिरस नार्जारि हराव हारसिं नाङा खोनामाखो आखाइयाव मबाइल लानां बारा भिडिअ दाखालाम आदा नङाबा सेनां लांजागोन दाखाथि खालामो नंखागौ दाखाथि खालामो बिदियावनोरा खनसे बे एन्द्रा नोगोराव आंजों माबालायनाया सखियाव फैलाय एबार आदा लोगो हमलायगोन आदा नोंखौ आङो दा सखियाव थांनो सम गैथ'ला बोसोरसेनि उनाव नङाब्ला बै समाव थांब्ला रावखौबो लोगो मोनाखिसै आङो लाइफआव खिन्थाखादोंमोन सखि थांगोन होननानै आरो कमिउनिटि टाइपबो होदोंमोन आङो नाइस ब्र माया रानि आपलड हौवाना हिनजाव जाखो मिथिलालै गुथाल ब्रह्म आंनिखौबो नायले आदा भिडिअ गोदान होदों गुथालनिखौ आं नायखायो भिडिअ जेकिं माबायदि नाम लायोथाय खबर सबर माब्रै आदा मोजां जखिम नार्जारि आदा थेङागलामोननि खाथिनिमोन आं दा लाइमुथियाव फैबाय गोजानाव आदा माबानि फंबाय नामा होनला करनिलुस ना मा होनोमोनलाय बिनि फंबाय नामा होनला गुथाल आदा हेमन्था नार्जारि आदा मा खालामदों आं उन्दुनानै दङ जारिमिन बयस आदा आं नोंखौ न'आव फैबा नोंखौ जोंनाव लांहरगोन आरोखि सखियाव जागोन थांगोन गुथाल ब्रह्म आंनिखौबो नाय आदा गोदान भिडिअ होदों नायो आं सम मोनबानो नायो जखिम नोंखागौद्रानो नामालाय ओमफ्राय माथो आलदा आलदा लायो मनज वारि आं नोंखौ लोगो हमदों दा आदा सखियाव दाख्लै बै बान्दो नेग्रा होननाया नामा बे सुइस गेट नेयो होननाया सखियावहाय
आदा नों अबेनि? आङो चिरां जिल्लानि, चिरां जिल्ला। आंनिखौबो नायालै। नायोब्रा नायो। दाख्लै कमेन्ट हरनायनिफ्राय आं नायगासिनो दं। भुटानला चेन्नाइआव ना मा ओमफ्राय चेन्नाइआव ना मा होनदोंमोनलाय? जखिम नार्जारि नायनाय थायो आं नोंनि भिडिअ'खौ आदा। ए नायबाय थायोब्ला गोजोननाय थाबाय। नायोब्ला गुबुन जायगायाव फैब्ला बोरैबा मोनोलै गोसोखौ। माबा थाबोनायनो। नायबाय थायोब्ला थेंकिउसै। आरो बिनद्राम मा मबाइल आदा नों? आंना मबाइला बे अप्प'सो 2 बोसोर जाबाय 2 बोसोर। एडिटिङाव थाबथासै। ओमफ्राय आङो दा वान प्लास लागोन, वान प्लास नर्ड 2खौ लागोन आं मास मोननैसोनि उनाव। जयला लरग' नामखौनो फरायनानै गिदिरखानो फाग्लासो। मा फरायखांखो? फरायखांनो रोङाब्रा आरोखि रोङालै। सनलजित नार्जारि इउटुबनि फुल फ्रम होलाय आदा। रोङालै आं। जखिम नार्जारि आंबो गुबुन जायगायावसो दंफैयो आदा। बहा दं? जारिमिन भइस। आदा नोंसा साबेसे फेमिलि दं? 3। बिदा फंबाय 3, बिनानाव 1, ओमफ्राय बिमा बिफा 6 जन गासै। 2 हाबा जाबाय 2। बड'लेण्ड बिजनि। आदा नों मा क्लाससिम फरायनाय? आं क्लास फरायनाया खिथानो लाजिलां आं बारा फरायाखै। बारा डिग्रिनि मानसि नङा आं। आंहाबो 6 जन। मुम्बाइआवसो दं। जानुवारियाव बेंगालराव थांगोन आंबो। साबास्टेनजों आंजों। बबे साबास्टेन? बे जों लागोनि साबास्टेन नामा? जानुवारिला बेंगालराव लोगो मोनगोन ना मोनलाय आंखौ? गवायावसो थांगोन आं। आंनि थांखिया जाबायथाय आङो थांबाय गवा। गवा थांनानै मुम्बाइ हाबबाय, मुम्बाइ हाबनानै ओमफ्राय दिल्ली हाबहैबावगोन आं। ओमफ्राय दिल्लीनिफ्राय डाइरेक्ट न'आव। ओमफ्राय बिदेश होननायाव फैखालाबो।
बाहेरायाव फैखालाबो आरो आं दा एसे केमेरा मोजांल' बायनो हाथों केमेरानि गोनांथि आङो गप्र' हिर' 9नि गोनांथि आङो निउस चेनेल बानायनो नागिरदों मोनसे कलेज फरायनाय मा फराय आं कलेज फरायनो मोनाखैलै कलेजसिम फरायनो मोनाखै आं उन्दुनोखाबायलै दोननांनोसै आलु अर्जुननि माबा फैलाबायथारा आंनि माइकआ बेनो नुखाबाय दा बयबो दा आं माइक लागायाखिसै बख'बाय माबायदि खोनाखो रावखौबा बेनो माइकआ आंनिया नायना लाखा बेखौ ओरै थ्रोबबानो सोयो आं दोनथ'नोसै बन्द' खालामखानोसै दा आं थांनोसै भलिबल गेलेनो थांदो आंबो दोननोसै 8 मिनिटसो थानानै दोननोसै गैखाला रावबो नायग्रायाबो ओंखारलांजोबखाबाय बांसिनानो बेखिनियानो लोगोफोर आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय मोजाङै मोजां सफैबाय होननानै फोरमायहरनो थाखाय बे लाइभखौहाय बानायनाय जादोंमोन दा आङो लाइभआव फैनानै नोंथांमोननो खिन्थाहरबाय भिडिअ इडिटिं खालामबाय थानोबो सम गैया नालाय बेखायनो आं नोंथांमोननो डाइरेक्टलि लाइभ फैनानैहाय बुंबाय दा आं मोजाङै मोजां सफैबाय दासो सोरबा फैबावदों गोदाननो रायसुमै बसुमतारी कम्पानियावसो थायो नामा आं कम्पानियाव थाया आं ओंखाम संनानै जानो बायोलै गोदो नोगोद ओंखाम संनानै जादों आं मुम्बाइआवहाय 8 बोसोर ओंखाम संनानै जाबोदों ओमफ्राय दा नोगोद बासै ओंखायनो आं दा थाया आरो कम्पानियावहाय ओंखाम संनानै जानांगौना थेंक इउ आदा गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जायफ्रा आंनि लाइभआव जोबजासे थादों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनानैहाय आंनि लाइभखौ आङो बेयावनो फोजोबनोसै सोरबा गोदान फैबावदोंब्ला कमेन्ट हरखा आङो दोननोसै गोथालबो दङ आं दं दाबो नों हारसिंल'सै रावबो गैला 9 जन दंबावो आरो दंनायालाय दा बिथांमोना गोदान ना फुराना मिथिला सनजित नार्जारि सनलजित नार्जारि मेट्रिक फेलसो नामा आरो गोथालाव थाङा आरो बर'नि वाइटि हाय आदा मा खबर दासो फैदों दा बे गोदाननिया बिदिनोसैलै खबरालाय बिदिनोसै माथो बुंबावनो खर'आबो जा मानबायलै साबोन लायनोसै आं दुगैनो फैसाबो गैला जिर' मा जाबोदों दहाय मिथिबाय बेंगलराव ओरैबायदि सिथ्रि इसोरा नोंखौ मोजां लाखिथों आदा गड ब्लेस यु नोंनि न'खरावबो मोजां थाथों आदा थेंक इउ इसिबां बोर हरनायनि थाखाय इसोरा नोंथांमोनजोंबो बयजोंबो लोगोसे थाथों बर'नि वाइटि औ आदा दासो फैदों गुथाल ब्रह्म दा मोनायाव कल खालामगोन आदा खालाम दे दसे सम फनखौबो रायलायबाय थानो बायोलै आंनिया खोमा सायोमोनथाय फाग्लासो
माबा खोमायानो फन्दायला सिब सिब मोनो आंनिया बोरैबा माबा अरदावनाय बायदि। अन्नानै आंनि चेनेलखौबो एसे नायदो दे। क्लिप जायोना जाया र' आं क्लिप अपेन खालामनि। कमेन्टनिफ्राय डाइरेक्ट जायालै। कल खालामगोन आदा दा मोनायाव। हरबानो जाबाय दे, दसे रायज्लायजागोन। खामानि मोननाय थांबाय नामा? खामानिखौथ' जों मावनांखागोन। खामानि मावाब्ला जोंलाय बबावथो मोनजानो। ओरैनो बेखार न'आव थाबाय थाबालाय बोरै जानो। खामानिखौथ' जोङो मावनांखागोन, मावनाङा नङा। जोनोम मोनबाय जेब्ला मानसि महरै मावाब्लानो मोनजाया। इसोरानो दाना हरखाबाय मानसिजों लोगोसे आबाद खेथि बेफोरखौथ' जों मावनानै जानांखागोन। आदाया बहानि दायो बहा दं? आङो चिरां जिल्लानि, ओमफ्राय दायो आङो बेंगालराव फैबाय। दासो सफैदों। नैलै लाइभ होना खिथाहरदां लोगोफोरनो। अनेक मानसियानो मावनानै जाफैयो। नै दासो सासे फंबाय फैलायबाय हनै। बिथांमोना खामानियाव बिजि। एक घन्टायानो जानोसै नै आं लाइभ थानाया। एक घन्टाखौ फुरा खालामथारनोसै आं, ओमफ्राय दोननोसै। जा उन्दुनो ओंखारबाय आंथ'। जोंनिया गसपेल सं मोनसे दङ दै। ओरैबायदि मोजां मोनो आं बे गसपेल संखौहाय। नोंथांमोना खननानै दिन्थिनांगौ नामा ससे? नोंजों जोबजासिम थानोसै आदा लाइफआव। 3 मिनिटल'खासैनो। आङो दोनखानायसै। 3 मिनिटनि उनावनो आङो बन्द' खालामनोसै। सोरबा बायदिया गसपेल मेथाइ खोनासङाना। गसपेल मेथाइआव ओरैबायदि काहिनि फुल मेथाइ थायो। नार्जारिमोन नामाथाय इयो? हाय होनबाय दासो हेलौ। आदा नोंनाबा थाथे बायदि आदाखौ जा दुगा नुखायो। होद आं दुगाङालै। आंलाय मा दुगा जालाबायनांगौ। मानसिफ्रासो दुगा थायो। बहा दं आदा? बेंगालराव दङ फंबाय। बे जेनाखि आं गसपेल मेथाइ नोंथांमोननो खिन्थादोंना, बे मेथाइआ दासिमबो दिखांजायाखै, केसेटफ्राव दिखांजायाखै। ओरैबायदि काहायनि फुल दङ। दोंथाम दोंब्रैसो मेथाइ दङ। बेखौ गिर्जायावसो खनो आरो। ओरैबायदि काहिनि फुल दङ ना। नोंथांमोना जुदि मोजां खनोब्ला बे मेथाइखौ नोंथांमोना गाबमाला गवा। सोरबा जुदि मोजां सुर बानायनानै खनगोन बे मेथाइआ ओरैबायदि मिनिंफुल दङ बे मेथाइआवहाय। नोंथांमोना मोदै रुगुंनांगोन आरो। जों मा पाप खामानि मावो, मा पाप मावा, जों इसोरखौ मा मावखोमायो, बिनि बिसय बे मेथाइआव फुल मिनिं दं आरो। मिनिबा देन्जार नुखायो आदा नोंथांखौ। गुस्थिया गावबोजोबा ओरैहाय। मा लायदों बेंगालरावलाय फंबाय? बेरायनो फैदों, ओमफ्राय लोगोसे ओरैनो खामानि मावगोन, ओमफ्राय आङो
बेंगलरनिफ्राय मबाइल दे मबाइल गोदान लानानै थांगोन माने मबाइल आंना थाबथासै जाला एसे हें जानाय बायदि जाबाय एडिटिंआवहाय फटाफट जाला आरो आदा खामानिखौ खोन्थादो एसे मा खामानि आं खोन्थागोन दा सम आंनि खामानिया फिक्स जायाखै फिक्स जाबा आं नोंथांनो खिन्थागोन देलाय खनलाय आदा सासे खननोसो थिनबावबा माखासेया मोजां मोना रा खनला बे मेथाइखौ आं पारमिसन लानानै दिखांगोन दे र' आं ओरैबायदि दोंथाम दोंब्रै मेथाइ फसायनानै दङ बे मेथाइखौ आं सिंगार हमनानैब्लाबो बेखौ मिसनारिफोरनिफ्राय पारमिसन लानानै दिखांगोन र' आदा लिंक होना होलाय आंनि चेनेलखौबो दे आदा लिंक होनाय माने लिंक होनायावहाय ओरैबायदि प्रब्लेम जायो माने जोंथ' गासैखौबो लिंक होजोबनो हाया नालाय माने माखासेफ्रा मेगन जायो बिसिनिखौ होनानै जोंनिखौ होआ बेबायदि एकबल दुरबल जायो बेखायनो बेबायदिखौ आं मावथारना आरोखि सोरबा सोरबा गोबाङानो थाखाबो जासियो लिंक होनो सापर्ट खालामो खिन्थानानै होनो गोबां 5-6 हाजार थाखा जासियो आं मेगन सालायगोन साननानै होआ आरोखि माने सासेनिखौ होदावबानो बैबो आंनिखौबो हो बैबो आंनिखौबो हो सासेबो दंलाय जा डिस्टार्ब खालामबाय थायो कमिउनिटि टाइमाव होनो थिनबाय थायो गावनि चेनेलखौहाय माने मा ओहो आंबा थांनो बाबायलां मेंनाय मोनबाय नोगोदनो गुड इभिनिं आदा मोनफैबाय मा मोजां मोना मोनो अन्नानै खनसेखौ होथारदो दा नोंथांनिखौ होगोन दा बयबो रिकुवेस्ट खालामगोन आं सोरनिखौ ना होनजेननाय बेफोरबायदि जायोलै ओंखायनो मोनसा मोनसि गैया रावजोंबो आङो गेजेर गेजेर होथारनांगौ आरो जों थाखा लानानै होमालाय नोंथांमोनखौ सोर साबैसे सापर्ट खालामगोन आं होबायानो जेनेबा थाखायानो लाबाय नोंथांमोना जासिबायानो थाखा लाबाय आङो होना होबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ साबसक्राइब खालामाब्ला नायाब्ला बेजों मा लाब जानो दा बेनो आरो हारसिं जौगाबोनाय बायदि जाया दा आंनिबो ओरैबायदि साबसक्राइबारफ्रा ओरैबायदि फैगासिनो आंबो रावखौबो थोनाखैबो थोनलाबो खालामजायाखैबो नोंथांमोना एक्सट्रा इउटुबारखौ मिथिगौ दा हाजार बार थिनदों 1000 जालाल' खनसे नामनो आन्था 1000 जाबाय होननानै खिन्थाना होदों माबाया एक्सट्रा इउटुबारा ओमफ्राय बिनि उनावहाय खनसेबो जोंनि चेनेलखौ आपडेट होआ हिनजावफोरनिखौबा थाब होयो बियो एसे दुखु मोनना दंगारोलां बेखौहाय एसे निउस आपडेट इउटुबारनि निउस आपडेट लालायनानै गासैखौबो होजोबनांगौरा गिदिर इउटुबारफोरनिखौल' होयो उन्दै इउटुबारफोरनिखौ होआ माने गिदिर इउटुबारनि नामफ्रा इउटुबावहाय सार्च खालामजायो नालाय नोंथांमोनाबो बेबायदि बानाय हायोब्ला भिडिअखौ नोंथांमोना जुदि गोख्रैनो शेयार जाजानो लुबैदों भिडिअफोरखौहाय नोंथांमोना गिदिर इउटुबारखौहाय थांखिनानैहाय नोंथांमोना भिडिअ बानाय बिथाङा ओरैबायदि बिथाङा इउटुबनिफ्राय ओरैबायदि साक्सेस जाबोदों ओरैबायदिमोन सिगाङाव बिथाङा बिथांनि लाइफ स्टाइला ओरैबायदिमोन दा इउटुबाव फैनानै ओरैबायदि लाइफ स्टाइल सोलायबाय बेफोरबायदि भिडिअ बानाय नोंथांमोनाबो ओमफ्राय बिथांनि नामखौ हो साननै सानथामावनो नोंथांमोननि भिडिअआ ग्र' जायोना जाया नायनि नोंथांमोनाबो बानाय बेबायदि भिडिअ मिथिबाय आं फोरोंबाय नोंथांमोननो मोजां आइडिया चेनेलखौ माबोरै ग्र' खालामनो हायो दा जोंनि बर'आवहाय बि भइसआ दा बयजोंबो भिडिअ खालामजायो मानो खालामो गाव गावनि चेनेलखौहाय ग्र' खालामनो थाखाय बयबो भिडिअ खालामो दा जों उन्दै इउटुबारफोरनिखौ सोरबा भिडिअ खालामो नामा नायलाय नोंथांमोना नुगोन नामा सोरनियावबा नुदों नामा दा बि भइसमोन बायदिया 6 लाख 7 लाख साबसक्राइबार दङ दा बि भइसमोन बायदिखौ बयबो टारगेट खालामो बिथांनि गोबां भिउस जायो नालाय दा बेखौ
बिनि हिस्ट्रिखौ सोंना लाबो, बबे जायगायाव जोनोम जाया, इउटुबाव माब्रै फैया, बेफोरखौ नागिरनानैब्लाबो इउटुबारफ्रा भिडिअ बानायो। मानो? गावनि चेनेलखौहाय ग्र' खालामनो थाखाय। बेथ' गिदिर चेनेल जाहैबायना बिबयसनाथ', दा बिबयसा एकदमबारे गिदिरनाव थांबाय, गोजौआव थांबाय नालाय, दा बिनि गोबां भिउवारफोर दङ, भिउवार्स दङ, बेखौ गोबाङानो नायो। दा बिनि भिडिअखौ सार्च खालामबानो बै भिडिअ बानायजानाया दा बिबयसनि नाम सार्च खालामबानो ओंखारहैगोन आरो। दा बेनिखायनो बांसिन गोरलै इउटुबारफ्रा गिदिर इउटुबारखौहाय टारगेट खालामो आरो भिडिअ बानायनायावहाय। दा नोंथांमोनाबो आं बुंनाय बायदि बानायलाय, साननै सानथाम नङाबा सप्तासेनि गेजेरावनो नोंथांनि बे भिडिअआवहाय ओरैबायदि भिउस फैगोन, नोंथाङा नायल' बानायनानै। दा आंनि बे बुंनाया नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनो हागोन आंनो। होनबा बुंथिनानैथ' होनो हागोन। बिथां गुथाल ब्रह्म, बिथाङा चेन्नाइआव थायो, बिथाङा चेन्नाइनि ब्लग लाबोबाय थायो। दा नोंथाङा गुथाल ब्रह्मखौ नोंथांमोना थांनानै बिथांनि भिडिअफोरखौ चेक खालामहैनो हागोन, नायहैनो हागोन। मोजां मोनोबा साबसक्राइब, लाइक खालामनांगौ आरो बे चेनेलखौ। बिथाङा चेन्नाइनिफ्राय तामिलनाडुआव थायो बिथाङा। स्मकि स्क्रिन वर्ल्ड ब्लगार। मा जायगायाव दं आदा? आङो खामानालियाव दङ दायो। दिप नार्जारि। खस्थ' खालामबानो ग्र' जायो। नंगौ, खस्थ' खालामबानो ग्र' जायो। आंनिबो बोसोरनैनि उनावसो ग्र' जाफैदों चेनेला। समाव नोङो 200टा 300टा भिडिअ बानायबाबो ग्र' जानो नागिरा। बेखायनो नोङो एसे गावनि टेलेन्ट बाहायनांगौ, आइडिया बाहायनांगौ। दा जेरै इउटुबारफ्रा बाहायो, बिथांमोना जेरै जोंनि बर'आवहाय बिबयसमोन दं, आलफ्रेडमोन दङ, गोबां फिल्म स्टारफोर दङ। बिथांमोननि नाम लानानै नोंथांमोना भिडिअ बानायनांगौ। बिथांमोननि लाइफ स्ट'रिखौ नागिरनानैहाय भिडिअ बानाय, अब्लानो नोंथांमोननि चेनेला अलरेडि ग्र' जालांगोन। आइडियाखौ आं खिन्थाखाबाय दे, रावबो खिन्थायाखै खिन्थु। आं बेबायदि बानायफेराखै बानायनायालाय। बेबोलाय नंगौ आदा। अब्ला आं दोनथ'नोसै लोगोफोर। दा एसे मेंनाय मोनबाय, रेस्ट लानोसै आं दसे। दा दिनैनि लाइफआव बेखिनियानोसै लोगोफोर। दा नोंथांमोना जेसेबांनाखि जोबजासे आंनि लाइफआव थादों, आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आरो आङो दिनैनि लाइफखौ बेयावनो फोजोबबाय। नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हागोन आरो शेयार खालामनानै होनो हागोन। आदा नों इउटुब माने बुम एक्सप्लर। आदा नों इउटुब माने मा होनखो आं बुजियासै। आदा नों इउटुबाव बेसे थाखा मोनो? दा आङो मोननाय गैथ'वा। थांनाय मासावहाय आङो मोनदों 8000 मोनदों। बिनि बारा गैया दिनैसिमबो थाइसेबो। बिनि बांसिन आंनि इउटुबाव खरस थांनानै दङ। दा बेनो लोगोफोर जोबथा बिदाय। बाय बायसै नोंथांमोनखौ बयखौबो, आरो लोगो मोनफिनगोन थाबैनो।